नै आबो फ्रिज मेथाइया हिन्जाव गोदान गांसेंसै गाबनायनि रिहार्सेल होदोंना होआखै? आं होआखै आं गाबाबो। गाबा? रिहार्सेल होखांबा जायोमोन। गाबाबा आं नोंखौ फंनैसो दुब दुब बुनोसै। गाबखौ बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ'आव बरायनाय जासिहरलायबाय आरो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय। ओमफ्राय भिडिअ'खौ नायलांबा जाबाय दिनैनि भिडिअ'आ एसे स्पेसियेलि आलदा जानो हागौ। मानो होनोबा वेडिं ब्लग जागोन आरो लोगोफोर बर' इउटुबार बर' सिस्टारनि वेडिं सेरेमनि दं दिनै। जों हाबायाव सफैबाय नैबेनो नै जोंनि बर' इउटुबार बर' सिस्टारनि बिमादैसै माने नै नायनो हागोन बेनो जाहैबाय मेन गेट। नै नायनो हागोन ओरैहाय लिरनाय दं नै अरुणा एन्ड निस्टारनो। दायो जों गेटआव एन्ट्रि जाबाय आरो नै सिङाव मा मा दं नायसै। नै हिन्जाव गोदान जिरायग्राया दाथ' आलासिफ्रा खम। नायदो नै मादैया बेनो जोंना हिन्जाव गोदान बर' सिस्टार। ओमफ्राय ओरैहाय दं नै फट' लागासिनो जोंना हिन्जाव गोदाना नायनो हागोन नाय बिसोरनो बेजों ओरै सिदा थांबा जाग्रा मोनहैबाय आरो गोगोम गोलावखा नै फुरा बावनो जागोन आरो हाबायाथ' जाथ'वाखै दा हिन्जावनावनो हाबा होना हरगोन रिसिपसन जागोरबाय बेयावनो बाथौ हाबा जागोन आरो नैबे जाहैबाय जाग्रा आरो आलासिफोर जाग्रा ओंखाम जाग्राफ्राथ' बारा गैया नै खुद्राफ्रा जों लागोन दा लाजिजोबबावबाय ओमफ्राय जाखांबाय ओरैहाय जागासिनो नै आब' जाबाय नै आब' फ्रिज मेथाइया गोथाव ना औ ब्लग बानायदों आब' नै कफि लोंसै आरो कफि लोंग्राफ्रा नै बोरै लाबाय मोनलोंगोरबावबाय बेहा ओरैहाय हिन्जाव गोदान दं नै आलासिफोर बायदिसो जोङो गामिनि नै कफि लोंना साहा लोङो नों लोंला नै कफि लाबाय लोंखावजोबसै नै ओरै नै आब' फ्रिज मेथाइया मालाय हिन्जाव गोदानजों ओंखाम जानायावसो लोगो मोनबाय आब' दहाय औ हागोन दे बेम दामग्राफ्रा फैबाय आरो बेम दामगिरिफोर बिथांमोनानो जाहैबाय बेम दामग्रा। नोंथांमोनाथ' नायनानै मिथिखाबाय हाबाखौ सोरनि ओमफ्राय बिनि वेडिं भिडिअ सिनेमाटिक भिडिअ फैगासिनो नोंथांमोना नेक्स्ट एपिसडखौ नुनो मोनगोन आरो नैबे भिडिअआ जास्ट इनफरमेसन साइजल' जाबाय ओरैनो ब्लग नोंथांमोना वेडिं शुट नुनो थांगासिनो नैबे आंनि चेनेलाव बेनिखायनो बयबो ओमफ्राय हाबायाथ' जाथ'वाखै माने दा हिन्जावनावसो हाबा होना हरगोन नालाय दा मोनासो फैगोन राजखुंगुर माने हौवा गोदाना ओमफ्राय दा नैबेखौ ब्लग भिडिअ लाना फैबाय दाहाय जेब्ला हौवा गोदान फैयो बेनि उननिफ्राय नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नुनो मोनगोन आरो वेडिं शुट हिसाबै नायनो थाखाय रेडि जाना थादो बयबो ना मा होनो आयना मा होनो दिनैथ' हाबा बर' सिस्टार इउटुबारनि जोंनि गामिनिनो आरोना ओमफ्राय आरो बिजादै फिसासो जायो आरोना ओमफ्राय दायो डेक'रेसनफोरखौ नेक्स्ट भिडिअखौ बयखौबो नायनोसै नेक्स्ट भिडिअआव वेडिं शुट फैगासिनो लोगोफोर नङा जायफोरा जों बर' इउटुब चेनेलखौ दासिमबो साबसक्राइब खालामनानै लायाखै अननानै साबसक्राइब खालामदो नेक्स्ट भिडिअ आरो बिनि फुल एक्सप्लर भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन ना मा होनो औ बयबो नेनानै थाबानो जाबाय नेक्स्ट एपिसडआ जागोन वेडिं शुट दहायनिफ्रायनो होनगासिनो नोंथांमोना एक्साइटेड जानानै थादो